1 लाख डाउन मा निर्मा बायनो बारना गारि आनि याकते तिनि तलांना नाय दंगो सिनि हिन्दा सुरमा बेलेखेनो गारि नायथक नायथकते दाम बो कम इको नरक नायनायदि बुसुं नायथक खुलुक दे नरक ना नायथक जाक बायख्या नरक नायथक जाक आंखाय सिनि हिन्दा सुरमा फायदि ते दाम बो कम बेलायनो नाबो नायथक 50,000 आं तुइ हायदि अम लग लगिनो गारि तलां थानि अ गारिनि मुंखा ग्रेन आइटेन नियस बिनि यांगो मोखां रगबो नायनायदि बेलेखेनो नायथक ते यांगो बिनि बुसां रगबो नायथक बिनि उंकुलबो नायने भिदि किसा बिनि उंकुलको टेम नायथक वहानो यांग नायदे आइदि ताई यांगो बिनि याकुं रगबो अम हंकाय मात्र 60,000 बायनो नरक गारि तलां मानाय तिनि हागे हंकाय तिनि फानो सारिकोनो गारि तलां थानि स्पॉट डिलीवर रगन दि रहनाय नाय बिनि यांगो मोखां रगबो नायनायदि बुसुके नायथक बा नायथक दं एकदम yang ungkuluk rokok bagi sen nailen tapi ni yang sakar rokok bo, tapi bini ungkuluk rokok bo naik ni di busung naik thok, omo kai ora do, ora, omo CNG tonggo jaga bo, bini yakung rokok bo naik thok no, ekdom kolok kolok, iko bini yakung rokok ekdom kolok kolok naik thok. अमो हंके एक्सट्रा सीएनजी बेरे अनो मान थानाय अमो मात्र 60,000 बायनो मान थानाय नरक जुदि पाइने नि हिनो मुसुं थंकाय सिनि सुरमा फायदि गारि बो एकदम दाम कम ते नाबो नायथक बोनो 7 लाख नि होयतिनो बिनि स्टार्टिंग प्राइस सुरुं थानाय yang नायफिदि इंकुलुगो अमोखै बेनियो मात्र 1 लाख डाउन मा निर्मा बायनो नरक तलां थांमानाय ते चाकरी खायने रहंकाय जिरु बायनो दि रहनाय पूरा एकदम नायथक जिग जिग गुफुर कलर नि नरक तिनि न फायदि ते आं बाय कल खाय हायदि दो बुने कल ता खायदि एकदम जिग जिग दं दारा yang गुफुर कलर नि हिंके पा एकदम सा गुफुर के पूरा मोसांनाय सा कसमके सा कसम रंग तेबो कुफुर बाय कसम हंकाय तो ते मिली तंग बोले एकदम कुफुर हंकाय नायथक नाय अमो हंकाय i20 एनलाइन मात्र 1 लाख बाय नगो एकदम चिक चिक तलां थानि बिनि उंकुलबो फायदि नालेन किसा एकदम चिक चिक अमो पूरा ब्लैक कलर नि एकदम नायथक दं पायांग एकदम केराम कुफुं पन कर दियो मो गारि मुंग सांगिया लब लरिया एकदम ठीक बा जागा ठीक न ठीक दं नाय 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 दि मोखां रक बो बिनि एकदम नायथक फिगार रक तेबो पा एकदम केराम कलक खायं दं अमो हंके बारना ब्लैक बेलेखेनो नायथक अमो बो हायनो मात्र कंसा 1 लाख डाउन मा निर्मा बायनो नरक गारि तलां थांदि एकदम नायथक जिग जिग yang नाय नाय दि बिनि लक मानि पुरा बुसे कलक मा अमो न केराम फानो कादि अ जागा व लोन फान कादि एकदम पुरा फिटिंग नायथक दं नाय बिनि उंकुलको नाय दि बिनि उंकुलक लक मा से बुसे के लक नहीं नहीं दिए और रोको पब्बी नि लाइटिंग बिन नंबर सेव खालामना रख दे बुंके सर के दी आनी मुंगकाय सेहेना देबबरमा पाराके आन पारांके एं थांकामी हिंजागो ललित बाजार साइड फोन नंबर उचार सिदी आन फोन नंबर हंकाय 9366813790 हंकाय यांगो फोन दी यांगो बस्तो कोमा बंगने ओ उकुलो को बस्तो कोमा औरन सर्विसिंग सेंटर बरनके नांगजाक के जतो ताय डिटेल्स नांखांके बनो कॉल खालाय व्हाट्सएप खालाय दी फाइनेंस कांकिसा कॉल खाय फायदिता नर बाय कक साना मुसुंग बगैनो व्हाट्सएप खाजन मुसुंग बगैनो नर अजगो पूरा डिटेल्स नर सालियता अब नर बुइसिता एके तीन बाय संसिना जतन हामबाय।